Hello guys. Diनै जोङो भैरबकुन्द'आव पिकनिक जानो थांनो नागिरदों स्कुलनि जानानै स्टुडेन्टफोरखौ लानानै थांनो नागिरदों गथ'फ्राबो जमा जागासिनो नै गारिया जोंना खाराखैनो थांनो थाखाय जोङो थियारि जाबाय नै जमा जागासिनो भैरबकुन्द'नि बाइख्ला बाजायनो जों मोनफैबाय भैरबकुन्द'आव जमानो हायेन फैखादों नै मानसिफोरा दुगैनो गोसो जासोदों आंबो दुगैनो गोसो सिस्टार आरो ब्रादार मोना मैगं हागासिनो नै दा आं हायाबासिनो भिडिअसो लागासिनो अर लगायबाय जोंना ओंखाम ओंख्रि संनो नै सेंग्रा जमा जमा थाबायगासिनो जोङो ब्लग लानायावनो बेसेबांनो 8,000 भैरबकुन्द'नि गेट दैनि गेटआ भुटान हाजोआ नै जि समायनाखा बोन्दैनि दैयाव ना बोनदों नै ना मोनबाय मालाय ना बोननाया बेरायगासिनो जों नै समायना समायना जायगायाव नै बे गेटआ बेनो हाबनो गोना जानो लुगैबाय आं भुटानाव हाबनो मोनला जों गाहायाव जि जिरि जिरि बै गोजौ हाजोआव गाखोनोसै जों थाङोथ' नैबे गोजौआवनो गाखोनोसै जों दा नै थाखो थाखोनो गाखोलांगासिनो दाउ बेदरजों जि गोथाव जाखाबाय नै जि गोथाव गोथाव संखादों जेबो जाबाय गासिबो जमा जागासिनो दा जों दा मोजांसै थिखा नालाय नै सासेया सेरखौनो